ओइ बाजारनिफ्राय फैनानै ओंख्रि संबाय आरो आं बयलारजों आलुजों एवबाय लोगोफोर। दसे नै आङो एवग्रोनि नै अगदाबाव आरोना मोनबायानो नै बिराद बरिया जासिगोन। दुन्दिया होबाय नै लोगोफोर, दुन्दिया होखाबाय आरोना। बिराद गोथाव जागोन, बरिया टेस्टि जाखासिगोन आरोखि ना लोगोफोर। मोनबायानो गासिबो रेडि। आरो नैबे जाहैबाय मेवा आसारमोन लोगोफोर। मेवा आसारा माबायदि नै नोंसोर मेवा आसार नायनो लुबैनाया बेनो आरोना। मेवा आसारा टेस्टि नै जानाय आं एसे खैदोबदोब बिराद गोथाव मेवा आसार। आरो बेहाय दङ ओंख्रि सयाबिनजों मा होनो आलु नामाथाय बेखौ मिथिला आरो जिखुनु मोनखांबाय बेयो मोनबाय बरिया टेस्टि जाखाबाय नै जानोसैल' आरोना मोनखाबाय। ओंखामबो संखाजोब्बाय गासिबो। ओमफ्राय बेयाव मा दङ? अ ओंख्रिया जोब्बाय बियो। नै थासुमलि दं, माइब्रा माइरं, जोसा माइरं, थारुन, ओमफ्राय खर'सा नै हालदै बायदिसिना मेरला दंथारो। आलु लाबोबाय नैबे आलुजोब बेखौ खोन्थालालै। नै आलु दं बेवहाय हाननि आं बे आलुजोब लोगोफोर। आलुखौबो लाबोखाबाय नै गबावदोंसो हायाव। आलुआ मोनबाय जानोसैल' नै संनायाबो बिराद टेस्टि टेस्टि संखादोंना लोगोफोर। जानोसै आरोना ओंखाम। ओमफ्राय नै ओंख्रियाबो बे आरोखि बिराद गोथाव जानोसै नै बयलारजों आलु बयलार दुन्दिया बानलु गोथां। ओमफ्राय आंनाथ' नियमा मा बे मगसे नङाबानो दैया थोखाया आरोखि ना। बे मगसे लायो आं दैखौ बे मगसे। ओमफ्राय बेयाव मा मा दङ नै बे जाहैबाय बयलार आलु, ओमफ्राय बै जाहैबाय मेवाइ आसार, ओमफ्राय ओंख्रि नैबेनोसै आरोना लोगोफोर। बेनो जानोसै आरोना गोथावनो। दुन्दिया बानलु थाइसे दुन्दिया संख्रिजों ज्रोम जानोसै आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय मेवा आसार, मेवाइ आरोना। ओमफ्राय नै जानोसै बिराद गोथाव। आयै आङो जानायखौ देखायला आरोना, माने आं लाजिलायलाङो आरोना जानाय समाव। नैबे आलुजों ओमफ्राय सयाबिन आरोना बे जहल जाहैबाय। दालिबो दंमोन आं बेखौ जाला, बेखौ जानोसै आरोना। आलु एवनानै जाबाय आरोना लोगोफोर। जानायनि सुरु खालामबाय दे लोगोफोर। बाय बाय दे लोगोफोर, बाय बाय।